Hello guys. गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गोसो गोरबोजों गाइसमोन लोगो नोंथांमोन साफ्रोमखौबो आदै मादै आदा बाजै आबौ गुमै साफ्रोमखौबो आंनि इउटुब फेमिलि नोंथांमोन बयखौबो दुंब्रुदै गोसो गोरबोजों बरायहरबाय आंनि नैबे मोनाबिलिनि लाइभआव साफ्रोमखौबो दसे समब्लाबो फैगोन होननानै आसा खालामो। गोबावथार जाबायमोनलै लाइभआव फैयैया। गोदान इउटुब फेमिलि गोदान आंनि इउटुबनि साबस्क्राइबार लोगोफोर सोर बबे जायगानिफ्राय दासिमहालागै आंजों साबस्क्राइबार लोगो जानानै दङ अननानै कमेन्ट खालामदो लोगोफोर। मोनाबिलि समाव गोसो गोरबोजों दुंब्रुदै नोंथांमोनखौ बरायहरबाय आरोना लोगोफोर। मोनाबाय समाव 7ता 6तासो जाबाय। ओमफ्राय दायो संनो नागिरदों ना ओंख्रि ना बरियानो। नोंथांमोना थानबेलाव नुखादोंना नाजों बरियानो जागोन आरो दिनै देवबारावहाय जानाय जायो सानफ्रामबो। मा आसोल थिगानो बन्दु एसि क्रेटर बरिया थिगानो मज्जा। नोंनालाय बोरै खबरा? बायला जिलाथारलै नै लाइटफ्राबो मोजां नङा बेनिखायनो माने लाइभखौ मोजां नुवाखैबो जानो हागौ दै लोगोफोर। कारेन्टफ्राबो माने बाल्ब थरसेल' दङ रुमाव बेबो माने बुना होबासो जोंलाय लायो। एसे पिउस थांहांसो जागासिनो दङ लाइटआ फ्लाम जाबाय थायो। लाइटफ्रा थिग नङा। माबादि नुदोंथाय लाइभखौ दायो माने नोंथांमोना चेनेलाव गोदानफोर फैदोंब्ला लोगो जानो हागोन साबसक्राइब खालामनानै लानो हागोन दै लोगोफोर। साफ्रोमबो देरखोलायदों साफ्रोमबो लोगो जाबानो जाबाय। साफ्रोमबो सापर्ट खालामबानो जाबाय। एसे नोंथांमोननि सापर्टखौ मोनगोन होनना आसा खालामो आरोना लोगोफोर। गोबाव समनि उनाव नैबे लाइभखौ लानानै फैलायबाय। नोंथांमोनाबो माब्रै दं खबर सबर एसे कमेन्ट खालामनांगौब्रा लोगोफोर। आंनि साबस्क्राइबार लोगोफोर कमेन्ट खालामनांगौ। सोर बबे जायगानिफ्राय दायो माने दासिमहालागै आंजों माने नैबे चेनेलाव साबसक्राइबार लोगो जानानै दङ एसे कमेन्ट खालामलाय। पार्टनारफोर नोंथांमोन फैगासिनो दं लोगोफोर महाशिबरात्रि सिंग्रि मेला ज' थांसैलाय ना बेरायहैसैलाय बेरायखावहैसैलाय सिंग्रि मेलायाव ज' थांनानै मेला जाहैसैलाय। फैगासिनो दं नै बुधबारहालागैनिफ्राय जागोन नामा सुरु। एकदम बेरायनो लुगैलायबाय मेला जाखावहैनोसै ना बेदर अमा हांनाय जाखावहैनोसैलाय। गासिखौबो लोगो मोनगोन होनना आसा खालामो नोंथांमोन लोगोफोरखौ। आंनि साबस्क्राइबार लोगोफोरखौबो लोगो मोनगोन होनना आसा खालामो जोंनि जायगायाव नैबेयावहाय मेलायावहाय। जोंनि दिखियाजुलियावसो मोनफैबाय होमबा ट्रेननिफ्राय। थांबाय था दे थांबाय था। बरिया मोजाङै थांबानो जाबाय लासै बारा हाखु दाखु नङा लासै थां। मबाइलखौनो गोदान बायनो हालालै माथो लोगोफोर एकदम मबाइलानो जाथारला नै। माब्ला मबाइल बायना हाबावगोन। लाथारनांगोन मबाइल गोदान लाथारनांगोन नैबे बैसागुनि सिगां सेकेन्ड हेन्दब्लाबो बायथारनांगोन। एसे मोजां मबाइल लाथारनांगोन नङाबा बे मबाइलजों खामानि होनाय नंला। होमबाबो आङो नैबे मबाइलजोंनो लोगोफोर नोंथांमोननि अननायाव 3K साबसक्राइबार कमप्लिट खालामनो हाबाय आरोना। दायो माने 4Kआनो जाहां जानानै दङ। 200 जनसो मोनबावब्ला 4K जासिगोन आरोना। नैबे आंनि सायखं ब्लग चेनेलाबो माने 4K जानो थांगासिनो दङ।
आसा खालामो माने बैसागुनि सिगां बैसागुहालागै 4K खौ जागोनखौ आसा खालामो आरोना जायफ्रा मोजां मोनो साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय आरो नोंथांमोनाबो जुदि इउटुब चेनेलफोर सालायोब्ला लिंकफोरखौ हरनानै हर आंबो साफाग्राब खालामनानै दोनगोन ना मा बुङो लोगोफोर दा माने आंबो डिमाकुसियाव दंहैयोमोन दाखालि साननै डिमाकुसियाव थांदोंमोन आलासि जानो डिमाकुसियाव माने हाबा दंमोन ओइ गुमिलाहानियावहाय ओमफ्राय बेवहाय एसे नायहैबाय एसे खावहैबाय मैयासो फैदों दाखालि फैदों आंबो डिमाकुसिनिफ्राय डिमाकुसियाव दं ओइ डिमाकुसि मेन टाउन खाथियावनो थांलायगोन र' आरो साननैसो उनावहाय गुमैमोनाव अमा बेदर जाहैनो बैसागुआव होगोलांसैलाय ट्रेना खरसिं जादोंना दिनै एसि क्रेटर ट्रेना खरसिं जादोंना दिनै नै गंसेया दासो खरसिं जायो बेयाव नोंथांमोना हाबानिल' भिडिअ नुबाय थादोंना बे साननैसो माने बोथोरानो सिजोनानो माने हाबानिसो सिजोन ना दा सिजोनानो माने हाबानि नालाय बेनिखायनो माने हाबा जाहैनाय हाबाफ्राव बेरायहैनायल' नुदों आरो ने माबाखौहाय भिडिअफोरखौ ब्लगफोरखौ बोथोरानो हाबा जालायबाय नालाय हाबानि सिजोन दा ओंखायनो माने हाबाल' नुगासिनो दङ भिडिअफोरखौ आंबो जायनो लिंहरो बेयावनो होलांखायो हाबाखौ बेदर मोनजायोना बिराद अमा बेदर ना आंगायलायनाय मोनजायो होलांखायो आरो सोरनिबाफोर हाबा दङब्ला लोगोफोर कन्टेक्ट खालामहर आं गोदाव सोरावथार जानो थांनि हाबा लोगोफोर दङब्ला नोंथांमोननि आंनि साबसक्राइबारफोरनि लोगोफोरनि हाबाफोर दङब्ला लेंहरलाय अमा बेदर खावैनि जाखावैनि गोदान फैदोंब्ला साबसक्राइब खालामबानो जाबाय साबसक्राइब खालामनानै लादो नोंथांमोन लोगोफोर एसे सापर्ट खालामदो आंनाथ' आरो भिडिअफ्रा इमान खासबो जाया आङो माने जाखौ मोनो बेखौनो बानायलाबायो जाखौ मोनो बेखौनो भिडिअ बानायलाबायनानै माने आपलड होयो आरोना हगारो इमान बेफोरबायदि माने खास गैया माने आरो बेफोरबायदि इन्टारटेन कमेडि बेफोरबायदिबो माने मा होनो इन्टारटेन खालामनो हाया नोंथांमोन बारा कमेडिबो नङा एकदम सिदा सादा माने डाइरेक्ट भिडिअफ्रावबो माने बेफोरबायदि ट्रेना खारसिगोन सादा सिदा ब्लगारलै आङो सादा सिदा डाइरेक्ट ब्लग बानायो आं जेखौ मोनो बेखौनो भिडिअल' जानांगौ आंना भिडिअल' जेखौ मोनो बेखौनो होखायो आं आपलड भिडिअल' जानांगौ गेस जादों मोदोमा गिदिर जाबायना गेस जादों अमा बेदर बायदिसिना जाखावलाबायनाया नै गेस जादों एकदम माने गोदफुबाय थादों ट्रेना दासो खारदों ट्रेना बाय नोंसिनि न' बारबाय ओइ मा नुलाय दे थांबाय था बरिया नोंथां लासि आं सिगाङाव बाय लोगोफोर सोरबाफोर इउटुब चेनेल खुलिनो लुगैदोंब्ला फैदो खुलिनानै हरगोन आङो थाइसेबो लाया जेबो नाङा खुलिनानै नोंथांमोननो चेनेलखौ खुलिनानै हरगोन आं नोंथांमोनाल' कन्टेन्ट भिडिअ बानायबाय थाब्लानो जाबाय सोरबाफोर जुदि इउटुब चेनेल खुलिनोब्ला आङो माने हाजोबो ना दा इउटुब चेनेलफोरखौ खुलिना होनो सेटिंफोरखौ मिलायनो हायोना
खामानिखौ नोंसोर मावनांगोन आरो ने भिडिअखौ चेनेलखौ आं खुलिनानै हरगोन ओमफ्राय खामानिखौ भिडिअफोर हगारनाया नोंसोरो हगारनांगोन नोंसोरो खामानिफोरखौ मावनांगोन भिडिअखौ आङो हगारना चेनेलखौ आङो खुलिनानै होगोन बयबो माने इउटुबार जानो गोसो जायोना उन्दै जा गिदिर जा बोराय जा बुरै जा सेंग्रा जा सिख्ला जा आदै मादै आदा बाजै बुहुदानो माने इउटुबाव भिडिअ खालामनो गोसो जायो चेनेल खुलिनो रोङा नोंथांमोना चेनेल खुलिनो रोङाब्ला आंनियाव फै आङो चेनेल खुलिनानै हरगोन सेटिंफोरखौबो मिलायजोबना हरगोन नोंथांमोना भिडिअफोरखौल' बानायनानै आपल'ड होब्लानो जाबाय माबोरै आपल'ड होनांगौ बेफोरखौबो खिन्थागोन आङो इउटुबाव माबायदि आपल'ड होनांगौ भिडिअफोरखौ फार्स्ट टाइमाव माबायदि बानायनांगौ आंबो नाजागासिनो दं नै आङो 3 बोसोरानो जासिगोन नैबे चेनेलाव खामानि मावनाया होमबाबो आं माने लासै लासै बिदिनो नाजागासिनो दं आरो मोजांनिफ्राय मोजां भिडिअ लाबोनो कन्टेन्ट लाबोनो मोजां भिडिअ होनो नोंथांमोननो आं माने सानफ्रामबो भिडिअ हगारनो नाजाबाय थायो ओमफ्राय आं माने बेनिखायनो माने जेखौनो मोनो बेखौनो भिडिअफोरखौ बानायनाय जायो माने सानफ्रामबो भिडिअ होनो सानबाय थादों आङो सानबाय थायो माने नागिरबाय थायो आरोना आं भिडिअखौ मा भिडिअ होगोन गाबोन मा भिडिअ होगोन सानफ्रामबो भिडिअ होनो नाजागासिनो दं मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नायग्राफ्रा नायखायोना लोगोफोर जायफ्रा मोजां मोनो बिथांमोना नायसिगोन जाय मोजां मोना आरो जायफ्रा मोजां मोनो सापर्ट खालामगोन साबसक्राइब खालामगोन खालामनानै लाब्लानो जाबाय एसेब्लाबो मददखौ मोनलांगोन आसा खालामो नाजादों आंबो खस्थ' खालामदों खालामनायालाय खालामगासिनो दङ बिराद खस्थ' माथो इउटुबार जानो हाया जानला मोनला बाप बिराद खस्थ' दङ कसमबो जाबायदि नोङो जुदि सानसे हाजिरा मावोब्ला सानावहाय थांनानै हाजिरा मावनानै नोङो सानावहाय नोङो खामानिखौ मावखाङोब्ला मोनाब्लियाव नोङो फैसाखौ हाजिराखौ लोगो लोगो मोनो खिन्थु इउटुबाव 2-3 बोसोर नोंनि लाइफ बरबादबो जालांनो हागौ नोङो जुदि आइडिया गैयाब्ला जायफ्रा एकदम टेलेन्ट आइडिया गोनां नै बिसोरसो दावखोयो नोङो खिन्थु भिडिअ हगारबाय थायोब्ला ना सानफ्रामबो भिडिअ हगारबाय थायोब्ला नोंनि भिडिअआ माबे मोनसे भिडिअआ बुस जागोन रकेट बायदि खारगोन रावबो मिथिया आरो ने जेब्ला नोंनि भिडिअआ रकेट बायदि खारगोन ना अबेबा मोनसे भिडिअआ होमब्ला नोंखौ हमथानो हाला आरो दावखोबाय नोङो खेनसे दावखोबाथाय दावखोबाय आरो बेनिखायनो माने सानफ्रामबो भिडिअ होबाय थायो आंबो एकदम जाबाबो जायाब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव लाबोबाय थायो आङो भिडिअ लाबोबाय थायो आङो मोजां मोनग्राफ्रा नायनायालाय नायखायो मोजां मोनैफ्रा आरो मोजां मोनैखौथ' नाय होनना आं बुंनो हायाना ने आरो डिमाकुसिनिफ्राय लाइभआव सोरबाफोर दङब्ला कमेन्ट खालामदो नोंथांमोननियाव आङो दाख्लै थांदोंमोन ना डिमाकुसि मेन टाउन खाथियावनो हाबा जाखांना फैबाय सोरबाफोर डिमाकुसिनिफ्राय लाइभआव दङब्ला कमेन्ट खालाम दंना गैया डिमाकुसियाव आंखौ मोजां मोनग्रा दंना गैयाब्रा डिमाकुसियाव आंखौ मोजां मोनग्रा दङब्ला कमेन्ट खालामलाय आंथ' बिराद मोजां मोनो डिमाकुसिखौ नै थांनोसो लुगैलायबाय दाख्लैसो फैथारदोंमोन आङो होलांसैलाय र' साननैसो थानानै गुमै लाहानाव गुमै दंलै डिमाकुसियाव गुमैना मबाइल दखान दं डिमाकुसियाव माबायाव मेन टाउनावनो मबाइल डिसप्ले बायदिसिना बानायो एकदम बरिया हाइ फाइ एसे खामानि सोलोंनो थांनो सानगासिनो दं आङो बेवहाय गुमैनियाव र' डिमाकुसियाव थाहैनोसै आं साननैसो लोगोफोर लोगो मोनलायगोन दे एसे खामानि सोलोंहैनि र' मबाइलनि ओमफ्राय लोगोफोर जाबाबो जायाब्लाबो दारि जाबस्रोंस्रोंखौ लानानै नैबे लाइभखौ लाबोनाय जाबाय ओमफ्राय लाइभखौ बारा गोलाव खालामला लोगोफोर ओंखामबो उखैबाय माथो उदैया एकदम एग्लुंबाय ना एवनाय जों बरिया जानोसै नोंथांमोना थानबेलाव नुदोंना थानबेलाव आङो नै फार्स्टआवहाय थानबेलाव होदों ना एवनो नागिरनाय नै नाखौ एवगासिनो दङ जोंना हम मिनिस्टारा बेनिखायनो माने दायो ओंखाम जानो एसे माथो हरदों ओंखाम जाहैनोसै
नाजों बरियानो नाया मा ना मोनथिगौना लोगोफोर कस ना दै कस 100 थाखानि लाना फैलायबाय सानफ्रामबो देवबारावहाय माने 100 थाखा 50 थाखा बिदिनो जायो आरो नाखौ जानोसै बरियानो नाजोंहाय बेलाथि मस मसनो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानब्ला मोजां मोनग्राफ्रा सापर्ट खालामदो एसे साबस्क्राइब खालामनानै लालाबायदो आरो ना गावसिबनानै हो लांगाजार खालामजोबनांगौ साबस्क्राइब बाथोनखौ माथुलुं देफ्लेजोब लोगोफोर साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय सानफ्रामबो ब्लग भिडिअ होबाय थायो आङो रायजोफोर नैबे चेनेलावहाय सिबिनां आंनि इउटुब चेनेलखौ नायनानै मोजां मोनग्रा रायजो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमा जाय बिथांमोना आंनि चेनेलावहाय गोदान फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय सानफ्रामबो नोंथांमोननि सिगाङाव ब्लग भिडिअ लाबोबाय थायो आङो नैबे आंनि सायखं ब्लग इउटुब चेनेलाव फै रायजोफोर फै बयबो साबस्क्राइब खालामनानै लाफै जाबाबो जायाबाबो नोंथांमोननि सिगाङाव सानफ्रामबो ब्लग भिडिअ लाबोबाय थायो आङो नैबे चेनेलावहाय आंनि चेनेला जाहैबाय सायखं ब्लग बिराद गोबावनि उनाव आङो नोंथांमोननि सिगाङाव नैबे लाइभखौ लानानै फैलायबाय आङो माने ओइ फिल्म बायदिसिना लाबोयोना नै बिदियाव माने आङो एलाउन्स स्पिकार होलाबायोना ओंखायनो एकदम माने बिराद मोजां मोनो आङो स्पिकार एलाउन्स होनो बिदि फुजाफ्राव माबाफ्राव थियेटारफोर लाबोयोब्ला फिल्मफोर देखायोब्ला माने एलाउन्स होलाबायोना आंखौ नागिरो ना मानसिफ्रा आंखौल' नागिरो माने एलाउन्स होनो जोंनि नैबे जायगानिफ्रा एलाउन्स होलाबायोना आङो बेनिखायनो एकदम एलाउन्सनि बायदि थांदों आरो ने लोगोफोर एलाउन्स होनायाव देन्जार आङो एलाउन्स होयो आङो नोंथांमोनाबो जुदि फिल्मफोर लाबोयोब्ला थियेटारफोर लाबोदोंब्ला एलाउन्स होनोबा लेंहर आंखौ एलाउन्स होयो आङो बिराद सफैलायबाय नै खावब्लानो दिनै नोंथांमोननि सिगाङाव थियेटारा गुरब्ला नुजाफैलायबाय हाया आंखौ फेजेननो एलाउन्सआव देन्जारखा आङो एलाउन्स होनायाव मोदोमफ्रानो गिदिरद्राय जाबायलै बुन्दुफोर ओंखायनो माने जिरायथाबबाय थानो हाया नै एकदम दावखोजोबलायबाय गेस बिराद गेस जायो आंनावबो दाना सम टेब्लेट जालायलायनांगौ जायो इनुफोर लोंनांगौ जायो गेस जायो उदैयाव मोदोमा गिदिरद्रायबा बिराद खस्थ' मोनो फुङावनो थाब सिखारनाय जाया नालाय ना बुन्दुमोन पार्टनारफोर फुङाव थाबखौनो सिखारनाय जाया आंहा एकदम 8टा 9टा 7टा खमैब्लाबो 8टा जायो 7:30 8टा जायो फुङाव सिखारनाया फुङाव मालायफ्रा सिखारनानै थाबायहैखांबा खारखांबा एक्सारसाइस खालामखांबासो सिखारो आंहा सोरबा अबावबा थांना फैखांब्लासो सिखारो फुङावहायनो थाबखौनो सिखारनाय जाया होमबा लोगोफोर सोरबाफोर जुदि गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो ओमफ्राय लाइभखौबो बारा गोलाव खालामला ओंखाम उखैथारबाय उखैनायाथ' उखैयाखै समा जाथ'वाखै एसे दंबावो ओंख्रिफ्रा मोनबाथाय जानोसै बरियानो माबाजों बेलाथिजों मजानो जानोसै आरोना लोगोफोर एसेब्लाबो मोनायावहाय जानायखौ मोजां जानांगौनोलै जानाय लोंनाया देरसिन ने आङो माने लाइभआवहाय ओइ बे नाखौसो एवनो नागिरदोंमोन आङो दखानाव ना मानसिफ्रा एकदम थांलाय फैलाय माबा जानला माला रायलायो दावराव जायो बेनिखायनो आङो नैबे न'आवहायसो फैनानै लाइभखौ होनाय जाबाय आङो माने ना एवनायखौसो एसे लाइभ होनोसै नामा सानदोंमोन आङो ओमफ्राय दखानावहाय मानसिफोरा दावरावथार ना ओंखायनो आङो नैबे न'आव फैनानै माने ना एवनायखौसो देखायनो सानदोंमोन आं एसे नोंथांमोनखौ जानो लुबैथों होननानै दिनै देवबारनि सोरबाफोर जुदि ना जानो लुगैग्राफ्रा माने दिनै मोनजायाखैमोन माने जानो लुबैथों होननानैसो देखायनो नागिरदोंमोन आं ना एवनायखौ बरियानो चाइनिस स्टाइल एवनो नागिरदोंमोन माने ओमफ्राय दखानावहाय मानसिफोरा दावरावथार दिस्टार्बथार ओंखायनो न'आव फैनानै बरिया होफैबायलां नै हारसिं रावबो गैया मानसिफोर थाबा मानसिफ्रा माबा माबि बुङोलै लाजियो ओमफ्राय माने मिनिनो ओंखारलाबायो मानसिफोर थाब्ला ओंखायनो रावबो गैया नालाय न'आव गोसो बायदि होबाय आरो आंना लाइभआवहाय बुंलाबायबाय ओमफ्राय लाइभआवथ' आंना आरो जेबो गुदि गैया बिजौ गैया गुदि गैया बिजौ गैया ने
गुदिबो गैला बिजौबो गैला आनबाखा आसखा होनाय जाबाय आरो ना लोगोफोर नोंथांमोन आरोलाय माथोबाव बिदिब्ला फोजोबनोसै लोगोफोर लाइभखौ बारा गोलाव खालामला एसेनोसै गोजोन्थों नोंथांमोननि सापर्ट मददखौ एसेब्लाबो मोजां नोंथांमोननि सापर्ट मददखौ एसेब्लाबो मोनलांबाय थागोन होननानै आसा खालामो आंनि दिनैनि लाइभखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर गोजोन्थों जय बर' हारिनि